मादै मादै मानसि दंमोन ना मादै रावबो गैया ना माइथाय बेफोर बुस्थुखौ सोंहैनोबो लाजिनाय मोनो आङो बे दादैखायसो आं लांनो फैदों गुबुन मानसि जानायब्ला लांनाय नङामोन आं सोरबा गुबुन जानायब्ला नागिरफैयामोन आं नागिरनो बेफोरबायदि बुस्थुफोरखौ माबोरैबा मोनो आं आरो सोरनाबा थांफेराखैबा आं सिनायाबो बिसोर मादैखौ सिनायो आरो बै न'खरसे दङ बिसोरनावल'सो थाङो आङो मादै आरो बे बुस्थुखौ मा होनना नागिरथिंबाय थानो लाजिनायबो मोनो बिसोरनाव मोनबा लांसिगोन मोनाबा थांलां बिसोरनाव मोनाबा नागिरला आङो गुबुनाव थांला लाजिनाय मोनो दादैनो खिन्थागोन मोनाखै होननानै फैसा होगोन गावनो नागिरनानै लोंहैथो मादै ए आबै नोंसो औ आबै मादै गैया नामा गैया आबै स'आव थांदों माबा जोंहा थारमाने नारेंखल हानदों नालाय ओइ थावला दादैया बियो थारमाने माबा लोङोनो दंमोन ना आबै ए लोंग्राया दङ र' आबै दङ बेसे नांगौ बारा नाङा हाबसेबानो जागोन दे ए बे थावलानोलाय नांखागौ नारेंखल हानबानो बिनो होनांगौ जायो जोंहाबो हानदोंमोन बै दाख्लै बावै नारेंखलालाय बुरजाथार नामा बेसेसो ओंखारखौ हानखांबाय हानखाङाखै आं फैब्लासो गाखोदोंमोन ए दाम मोनगोन दे आबै दाख्लै जोंहा जरायावनो 140 करि फानदों औ मोननायब्ला हामगौमोन राजाखौ एडमिसन होनो नागिरदोंना स्कुलाव ए राजाया स्कुलाव थांसिगोन बे खामानिखौ गारबाय सिबग्राखौ औ आंनो लाबायना सिबनायनि खामानिखौ दा राजाखौ स्कुलाव होसिगोन बेनिखायनो नारेंखलखौ फानदों नङाबा फैसाबो गैयाना बेसेरा गथ'आ बिमा बिफाबो गैला नोङो गारना थानांला आरो आबै बिखौ नों जि फैबाय नों फैनायखाय बियो गावनि मानसि फैनाय बिदि मोनलाय लांबाय अनलायनानै थाबानो जाबाय सानैबो गारना थांनाङा गथ'खौ मिथिबाय बे जोंहा राजाजों समान बिना बैसोआ बे दानसेयावनो जोनोम जादोंमोन आरो बिसोरो बारा बैसो जायाखै गथ'आ 10 बोसोरानो जायाखै आबै बेबायदिनो आबै सासे बिमा बिफानि नङाबाबो गोरोबलायनानै थादो आरो नोंसोर अनलायनानै मिथिबायना नांज्लाय खमज्लाय थाखालायनाङा आरो बिब' बिफं बायदि गावनि बायदि अनलायनानै था आबै दे औ बिमा बिफायाबो बिराद मोजांमोनहाय खामानि मावना जाग्रामोन बिफाया ट्रेक्टर सालायोमोन ओमफ्राय बिमाया आरो गेजेर गेजेर हाथायफोराव बे जोंफोरबायदि सबजि थास' बिबार मायबा बिलाइ मायबा थास' आथिं बेफोरखौनो फाननो लाङोमोन आरो गेजेर गेजेर बिब'आबो नों बायदिनो मोजांमोन सिख्ला देरफुहांनाय बालेंलें गोजौ मोजांथारमोन गथ'आ दा जायखिजाया जेरैखि जाया इसोरा नोंसोरखौ गोरोबलायना होबाय बिब' बिफङै दा थाङाबानो जाबाय आरो थाबानो जाबाय रुजु रुमुनो औ आबै बेनिखायनोथ' स्कुलावबो होनो नागिरदों राजाखौ औ हो र' आबै नोंखौ जनोबो होआसैहाय आङो र' लाना फैनि आं जेबो नङा दे आबै जिरायलायला नोङो बुस्थुखौ लाबोबानो जासिगोन औ र' लायनि र' हाबसै ना आबै औ हाबसे र' लायनि आं हेलौ बेबि लोगो हमला नामा दसे उनाव थांगोन माब्ला नोंखौ लोगो हमनो लुगैसोबाय आङो थानोनो हाथारला बेबि आरो हारसिं फैदे हारसिं थांनो हाया आङो बेबि मानो हाया आंखौ हारसिं थांनो होआ जेरावबो आं आलासि सासेसो लांफागोन आंलाय माथो हारसिंसो फैगोन नामा नोङो हाया बेबि हारसिं थांनायनि एराव गैया बेखौसो लांफानो नागिरदों आं बेजोंसो थांफागोन आंलाय माथो हारसिंसो फैगोन नामा दे थाब फैदे बेबि दाखालि बै लोगो हमनाया जायगाया बेयावनो फै औ बेबि जागोन दे बैयावनो थांगोन लाभ इउ औ बेबि लाभ इउ ओइ आबा बिदिन्था नों बे शंकर बर'खौ सिनायो सोर शंकर बर' बिलाय आंजों रायज्लायग्रायाहाय आबा मिथियालां नोंनाव मिउचुवेल फ्रेन्डआव दं नामा फेसबुकआव बियो शंकर बर' आबा नायलाय सेंग्रानि बोराय जों बायदि बैसोनि आरो बोराय मानसिफोरा फ्रेन्ड लिस्टआव गैया आंनाव मोनसे माबा नायनो नागिरदोंमोनहाय आबा नायलाय नोंनाव मोनगोन नामा गैयालै मा सोर शंकर बर' बिलाय गैया आंनाव फ्रेन्ड लिस्टआव नांगौमोन आंनो मानो नांगौ नोंलाय नायनो नागिरदोंमोन आं बिनि बागै नोंलाय माथो रायज्लायखायोनो मा नायबावनो
आंनि सिगाङाव हाबा जायाखै होनना बुंदों बियो बेखौ नायनो नागिरदोंमोन आं बोरै रे बिखौलाय मा हाबा जानाय जायो एक्सपायार जानो टाइम जाबाय बिया थै जाम्बा मा एक्सपायार जालाबायनो बिलाय आंनि बैसोनिसो दाना मालाय बोरायफोराबो बुरिफोराबो फेसबुकआव रायज्लायखायो दाना मालाय जुगानो गुबुन जाखाबाय बेनिफ्राय नोंसिनिया रायज्लायनाय मा जागोन नों हाबा जागोन बेजों हाबा जाया हायाबा नोंखौ गारनालाय मानो थांनो होमब्लालाय मानोथो रायज्लायदों बेजोंलाय आयौ आबा ओरैनो रायज्लायो आरो लोगो बायदि नोंलाय मानोथो रायज्लायो होमबा सिख्लाफोरजों नोंनाथ' 10 जन 20 जन सिख्लाफोरजों रायज्लायो आंदि सेंग्रा ना आयै गोसो बायदि सिख्लाफोरजों रायज्लायनो हायो नोंदि बुरै थै जाम्बा बुरैबानो रायज्लायनो हाया नामा रायज्लायो जायखिजाया आलाय मा गालिसोहाय आं गालि गुलुर दाबो आंखौ रावबो एसेबां फिसाला गिदिरनि बिमा होननानै रावबो बुङानो दाबो मानसिफ्रा बुङानो आंखौ दासो 32 33नि बैसो बायदि नुयो होननानै रावबो फिसाला गिदिर दङ होनना बुंखाया आंखौ महरखौ नुबानो बेसे बुङो मानसिफ्रा मालाय बिदानो माबा बिब' बिफंबायसासो नुयोनो फिसाला बायदि नुवानो रावबो फोथायानो आंखौ फेसबुकआव सोरबा सोरबा मेसेन्जाराव मेसेज हरबाबो आङो बुङोना आं हाबा जाखानायसो फिसाला गिदिर दंखायो 17-18 बोसोर जानायनि होनबाबो रावबो फोथायखाया नङा दे आब' नों ओरैसो बुंदों होनना बुंखायो आब'ल'सो बुङो नङाथ' सेंग्रा उन्दैफोरा आंखौ मादैसो होनजायोना जेनेबा आंखौ बुरै नुनायब्ला सेंग्राफोरा फ्रेन्ड रिकुवेस्टखौ जेनेबा एक्सेप्ट खालामनाय नङामोन आरो बिसोरबो हरनाय नङामोन ना आरो बे एसे बोराय बैसो जानायफोराबोथ' आंखौ सिख्ला गोरलैसो सानो आरो बे उन्दै सेंग्राफोराबो बे 25 बोसोर 20 बोसोर जानाय सेंग्राफोरानो हरलायो आंनो फ्रेन्ड रिकुवेस्ट माबासो सानो आंखौ सिख्ला बायदिसो नुयोनो मालाय फोथायथारा होनबाबो एसे बुंखायोब्रा आङो गथ'नि बिमासो होननानै फोथायथारा मालाय सिख्ला गोरलै बायदिसो नुखायोनो गावदांदांनो मबाइलाबो दामनिसोखोना आंना सिनायखाया ओरैबाबो आंखौ उन्दै नुखायो देनाय जेनेबा बैसोनिख्रुइ 10 बोसोर उन्दै नुखायो आरो जेनेबा आं 40 बोसोर जादोंबा आंखौ 30 बोसोर बेबायदि नुयो आरोना बेनिफ्राय मबाइलाबो आंना दामनिसोखोना 25,000निसोखा सेलफि लाब्ला बेसे उन्दै बायदि नुखायो हमनो हाया बेनिखायनो मबाइलफोरखौ दामिखौनो बायनांगौ बेनिफ्राय दामि मबाइलफोरखौ बायनानै सेलफि लानानै साफा खालायनानै फेसबुकफोराव होनांगौ आरो मानसिफ्रा सिनायाना मोखाङाव एसेल'सो नानेखा जादों बे नानेखा जानायखौबो जेनेबा नुखाया नालाय मबाइलाव सेलफि लाबा बेसे उन्दै बायदि नुखायो गोमोरखायो नानेखा सानेखा सिनायखाया क्लिन नुखायो जायखियानो जायाबानो आरो आंखौथ' मोगथाङावथ' नुवाना मोगथाङाव जेनेबा नानेखा जानायबाबो मबाइलावथ' जेनेबा साफा नङा होमबा मबाइलावथ' गोरलै नुबानो जागोन ना बैसोआलाय माहाय नाम्बारसो गोसोआथ' गोरलैयैनो थायोना नङा होमबा दाहाय पार्लाराव थांनांगोन र' नानेखाया एसे खारहांबाय खारनायालाय थेवबो दाख्लासे माने खावलायावनो जाखादों पार्लाराव थांबाय थाब्ला मोजां जागोन नामाथाय बुरजाथार माथो औ आब' फिथा जानो लाखिनदे जोंना थाइब्रैसो ने औ लाखिगोन दे बै गोरलैखौ लोंनोबो हागोन ने रोसिखौ लोंनो नामा नोङो लोंगोन आं बिराद गोथाव मोनखायो नारेंखल रोसि लोंनो दादैखौ मानिनांगोन दे आरो बुरजा मानि हानबाय मोजाङानो जाखाबाय दे औ नानि हानखाबाय आङो दंफाङानो 10 दालनिबो बारा ना आरो दंबावोमोनसो आं हानासै जाथ'सिगोन दे दादै उनाव माब्लाबा लिंलायगोन दादै बे बेसेसो मोनगोन बा बेखिनियाव 2000सो फैगोन ने मोननांगौ बायदि मोनदों माथो जरा 140 130 बेबायदि फानगासिनो माथो मानसिफोरा खमसे खमा माबा जागोन आरो 120 बिनि सिङाव होनो हानाय नङा दा दादै हाननायाथ' हानबाय फानग्राया नों फाननो लाङो नामा दादै ने पाइकारिफोरा लांफैगोन सोरबा सिनायनाय दं नामा दादै नोंहा जागोन दे जागोन आंनो लांगोन आंनो हाजिरा होबानो जाबाय हाजिरा बेसे होनांगोन दादै जेनेबा हाननायनिया गुबुन जागोन फाननायनिया गुबुन आरो ने हाननाया 100 बेनिफ्राय नारेंखल थाइनै बेनिफ्राय फाननो लांबा 200सो लागोन आं दे होनबालाय दादै नोंनो लांदो आं गुबुन आरो सोरखौ नागिरबावनो मोजाङै सिनायाबो मानसिफोरखौ नोंनो हाजिरा होगोन दे आं 200 दे होमबालाय जागोन दे गाबोन हाथाय ना गाबोन फानहैसिगोन आङो नोंसोर जायखिजाया बुथुमनानै बस्थायाव मोजाङै सोना दोनबानो जाबाय आं बे गोरलैनिखौ रोसिखौ लोंगोन हागोन दे राजा लोंनो हागोन आं लांजोबाना ओइ बेखौ आं गोरलैखौनो हानफ्लांदों
जेबो नङा दे बेखौबो मानसिफोरा लोंसोयोना दाम होनानै जागोन दे जायखिजाया गासैखौबो लांजोबबानो जाबाय गाबोन औ दे जागोन दे नानि जागोन बार टेनसनजोंनो खर' सर गावफुलांसिगोन बायदि मोनबाय आङो हाला आङो बेबायदि थाबाय थानो बे सनि एक्सिडेन्टआ मानो जानाय बे सुनि एक्सिडेन्टआ मानो जानाय एक्सिडेन्ट बेनो आंनि जिउनि सुनि ग्रह बे एक्सिडेन्टआबो जानाय नङामोन साला हाबिलायाबो फैनाय नङामोन आंनि जिउआव दिनै बेसे सान्थि आंहा लोगोफोरजों बिन्दास पार्टि खामै बेरायथिंबाय थानो हागौमोन बे एक्सिडेन्ट जानायनि उनावनो आं हाबिलाखौ लोगो मोनबाय बिनि उनाव आंनि गोसोआनो सोलायजोब्बाय दा गोसो सोलायना मा जाना थाखो आं मानसियानो जावलिया फाग्ला हिन्जाव फाग्लासो जाना थाबाय हिन्जाव फाग्लाबो नङा हिन्जाव फाग्लाबो होनजाया मिथिबाय न' सिङाव थानाय फाग्लासो होनजायो आंखौ जेरैबो जाया जेरैबो साला अबावबा हाजो खर' गोजौफोराव थांनानै बाज्रुमना थैनोसो लुबैबाय आं सान्थि मोनाखै आं जिउखौ लोंनोसो लुबैबाय आं गरदनोसो मोननायबो सान्थि मोनगौमोन खोमा एसे दा बे बिमा रांखि थानायावलाय माबायदि लोंनांगौ आं आरो लोंबायानो दे सिरि सोर लाबना होफैगोन आंनो लाबना होफैग्राबोथ' गैया ड्राइभार दादायाबो गैया मोनसे आइडिया फैदों जुगामिखौ फन खालायनो र' आं जुगामिया फैगोन ना फैयाथाय बाट आइ थानायावथ' जुगामिखौ न' सिङाव लाबोनो हानाय नङा जुगामिखौ बुंगोन गेटसिम फै होननानै बे मालखौ लाना फैनो होगोन आं जुदि जुगामिया राजि जायो लाबोनो अब्लासो र' बेखौ फन खालायनो र' जुगामिखौ रनिया फन खालायदों दिनै मा गोसोखांना फन खालायदों आंखौ बियो रनियाबो आंखौ लाइक खालायमारो खोमाना रिसिभ खालायनो र' आंबो नायनि खेबबेसे आंखौ फन खालायगोन रनिया नायनि आं जुदि बियो दानलांनायनि उनावबो आरो आंखौ खेबसे फन खालायो मिन्थिखा रनियाबो आंखौ सिरि लाइक खालाय फैबाय थाथो र' नायबावगोन र' आं दाहाय खेबसे हरबावगोन हरबावा बियो हमा आङो मा जुगामियाबो फनखौ हमाखैब्रा गोननायालाय गोरानैनो थानांसिगोन नामायब्रा गोननाखौ एसे गिसि खालायनो लुबैदोंमोन मा बे फाग्लियालाय मा फनखौनो हमला बेलाय र' आरो खेबसे ट्राइ खालायबावनि लांबाय माथो हरफिनासै रनिया आंखौ मोजां मोनखाया बियो लाइक खालायखाया नङाबा हरफिनबावगौमोन बियो मालायबा मानसिफ्रा बुङो माथो जाय सेंग्राया लाइक खालायो बे सेंग्राया खेबसे जुदि फन खालायनायाव जुदि रिसिभ खालाया आरो जुदि खेबनै खेबथाम हरबावथारो बे सेंग्राया मालाय आसलि मोजां मोनग्रा जाथारोनो मालाय मोनथिनांगौनो बे सेंग्राया नोंखौ लाइक खालायो होननानै जुदि सोरबा सेंग्राया नोंखौ खेबनै खेबथाम फन खालायो हरफिनदों रिसिभ खालायनोसै हेल' रनि आं एसे खामानि मावदोंमोन नों फन खालायदोंमोन नामा आंलाय माथो मानो रिसिभ खालायाखैमोन मा खबर दं मोजाङैनो दं ए ओमफ्राय न'आवलाय मोजाङै दं नोंसाया औ दं माबालाय गाज्रि मोनाबा मोनसे हेल्प खालायनो हागोन ना हायालाय एसे हेल्प नांगौ जादोंमोनलै आंनो नोंनि हेल्प वाव आइ एम सो एक्साइटेड आंनिफ्राय हेल्प फैदों खालायगोन दे मा हेल्प नांगौ बुंलाय गावसिनिसिम लिंनायबा हामगौमोन गावसिनि न'आव दाख्लैनि बायदि औ देलाय बुंलाय मामोन थारमाने आं एक्सिडेन्ट जानायनिफ्राय न'आवनो दंथ'यो नालाय जेरावबो थाङाखैबो माने गारिफोरखौबो सालायनो होआखै नालाय बेनिखायनो माबालाय जेनेबा एसे गांदोंमोनलै माने नोंथ' मिथिखागौ नङा होमबा सेंग्राफोरालाय एसे लोंखायोना माने नांगौमोनलै आंनो नों होफैनो हागौमोन नामा माने नों बे लोंग्रानि बाथ्राखौ बुंदों नामा औलै जुगामि प्लिजलै हागौबा लाबोना होफैथारदो आंनो लामासिम नों जोंहा आइ दंना नोङो रुमसिम न'सिम फैयाबाबो जागोन दे लामासिम गेटसिम फैबानो जागोन आइ दंना नङाबाथ' नोंबो पार्टि खालायनो हागौमोन देना प्लिज हागौबा लाबोना होफैथारदो लोंनायसो बिहरदों आंलाय माथो मायबासो बुंगोन नामा आं जेनेबा बेबायदि बायफेराखैबो हानाय नङा होमबा ना मा खालायदों न' होननानै बुंब्लाबो गाज्रि मोनगोन खोमा एटलिस्ट लोंनायखौ बिहरनायबाबोथ' आंखौ फन खालायदोंना लांनानै हैनोसै खोमा दे येसखौनो बुंसै आं लांगोन होनना बुंसै हेलौ जुगामि मा जाखो हागोन ना हाया औ दे जागोन दे दे होमब्ला नों फन खालायदो सफैब्ला जायखिजाया लाबो आरो दे नों दे आं फैसाखौ होगोन दे माबानानै दिहुनना होगोन आं नों गेटसिम फैबानो जाबाय नों सफैब्ला फन खालायदो आंखौ दे थेंक इउ जुगामि नों मा एसे मोजां जायखियानो जाया मानो एटलिस्ट आंखौ गोसोखांदों जायखियानो बायनो हरा मानो आंखौ गावनि सानदों बेनिखायनोथ' गोसोखांदों बियो लोंनायानो जा गांनायानो जा माबा जानायानो जा आंखौ गोसोखांदों आंखौ लाइक खालायखायनोथ' गोसोखांदों बियो
दिनै सानसे गाबोन सानसे बेबायदिनो मोजां मोननायनि दालाङाव आगान सुरलांनांसिगोन आरो स्टार्टिं जाबायानो रनि आरो आंनि मोजां मोननायनि डेटिं जानायनि लामाया बेबायदिनो लासै लासैनो आगान सुरलांसिगोन आरो बे दिनैनिफ्राय स्टार्ट I'm so happy. Ronnie, I love you so much.